न'आव लांलायनाय गैयानो दै देग्लाय जानो। मोजाङै जा। बिराद मोजां सोदो दखानफोरा। मागोनि गैयियावनो खालामखाबाय नामा माबा लावखार जानाया? आयंआलाय फागोआव मोननायखौबो लांलायखायाखै नामा न'आव? दे। हा जानायखौनो लादो र' ओरैनो। बिराद साफा जानांगौ गासिबो गथ' गथाय एखेबारे बाब इमान मानसि। बेसेसो मानसि दं इयाव? जोंनियाव मथा मथि हाजारजोन। हाजारजोन जागोन ना? हाजारजोन फुरा जागोन। आदसा दे। गैला नामा आदै? गैला गैला आदै। ना फागोआव फैबावगोन? ओइ फैगोन ना फैया नायदो र'। अ आदसा फागो मोननै मोननै लालायदो माथो आदायालाय दे। दसे खावनो नागिरबाय गैलानो माथो हो अ अ दङ। बे नोंसा बिमायालाय बिमाया थाबायख'नो हाया। खराबो गुफुरथार। ए। बां। गोथाव ना आबै? अ गोथाव खर'। दे मागोनि ना? अ मागो। दे मागो पिकनिकलै रायजोफोर गलागाव रायजोनि पाठसाला पामा बादारि संघनि रायजो राजाफोर। दे लाबोफाखालायदो नामालै आदायालाय? दे दे दे। हरनो हायिया बै साख्रि।